28 February 2024 salmarini simi bubagra bai ringjak hunger strike hatai kotoro chaya nangya khlaino achuklai mani yagulo bubagra bo haino kogrui klangkha Delhi o thangpro yak bukcha thangpano phirok pro yak bukcha phirokla khnei samabai lukurok bo haino hatai kotoro chaya nangya khlaino bubagrani kogromano nasinglai hunger strike achuklaija yagulo 2nd March salni ongni jorao hinkano bubagrani message mankha ebar social media news channel logo kasai phaikya barot hapangbai agreement mani abronogui tiprasa lukurok hatung khaja anglaijak tongthoklaijak abohai khlaino kami bising basango tongnai rokbo haino pali thungui tongthoklai mani nukjakha baji tham sogui norok jotono sawi mankhna mia cha salni Harik Sanjani Simikhano Baji Tham Soglai Mani Rokbo Tini Abohai Khlaino Kha Bachawi Tongthoklai Mani Mample Kasoi Phaikya Omorpur Bukhasteni Mayungwarai Kamini Lukuro Pali Thunglai Baji Tham Soglai Rchabung Tamui Bubagrani Munglobui Musalai Mani Okhane sung chini kusung bosor chini raja 184 jona raja bongsho ebong chini rajane bongsho buthui chini maharaja Pradap Kishore Manik Bahadur tini sungno Tripurasani ঐতিহাসিক din Delhi thanginai Pradhan Mantri ba chini Modi ji তাই অমিত শাহ তাই চিনি ত্রিপুরানি মুখ্যমন্ত্রী প্রফেসর ডক্টর মানিক সাহা তাই বড় চিনি দিল্লিনি মন্ত্রী চিনি আগিন কাসাম বিপ্লব কুমার দেব বনি যে চিনি মহারাজানি চাইতো মুম্বাই जों ত্রিপুরা সানি বাগै जों आसो गोदोगमा 75 বছর তুইसों जों बेलाय गोदोगमा नायसिंलाय दंमोनि आबनो जों ताबो तिनि जों चिनि बुबाग्रा 3 तारिखनि बिसिङो बो फायनाय चिनि हाथाय कतर फाये 2टा बा 3टा तामानि जराव फाय साख्लाय फेमेनि बागै जों चिनि सारा त्रिपुराबासिनो जों खातं खाजा जतन उंदि ताय चिनि मायंवराय जों जतनो कोनो खाtung जागै बुरैबाय चलाबाय जतनो जों किसिसा सामान माने खायलायमालियासों रां फैसानि खुब खुरै आगि सिमिनि 70-75 बोसोरसिनि अब जों बेलायनो बुइबाय खायजाक मानि जों बेलायनो साइटक जाखा जों बेलायनो नष्ट खायजाखा अर ताक मा सानाक्लायो चिनि त्रिपुरानि
যেটা বাংলাদেশনি বরক जोंनो बेलायनि सुसक खाय दं माने हले तबु चिनी महाराजा चिनी प्रदीप किशोर मानिक बाहादुर 70-75 बसरनि परे जोंनो कायसा किसि साफानो सलिउसन नय रखा आबनो चिनी बुबाग्रा जों थै थां साकनो जों बनो पकमाया आं बनि 5 दिन बजे साया नंया तंमनि बनो आं मुक्ति खालायो आं बेलायनो मायंवारानि पक्ष थेके आंनि बुमुं परिबहन जमातिया आं बेलायनो मुक्ति खालायबानि बागै जों किसि साफानो जों तं थगलायनाय दिनै ऐतिहासिक दिन सारा भारत बर्षर जों ऐतिहासिक दिन जों मामानि साल त्रिपुराव जों ऐतिहासिक मामानि साल हायनि बागै आबोनि बागै जों बेलायनो तं थगलायजाक दिनै मुक्ति खालायफानो जोंबो खुसि खालायो दिनै त्रिपुराबासि दिनै सारा त्रिपुराबासि ngैनाय जोंबो कायसा मायंवाराय चिकित्सा गामियाव दंफानो जों अमरपुर मायंवाराय पारानि किसिसा चिकित्सा गामियाव दंफानो जोंबो मुक्ति खालायफानो जतनो जों किसा दं थकमनि साल ऐतिहासिक दिन जतनो मुक्ति खालायलायजाक कष्ट खायलायजाक हाथाय कतर जों लाख जों गोबां मोननुगै चिनि बुबाग्रानो जों थैया साकनि पगैमाया जों आसकनो सावानि मुसुगो যত त्रिपुरा सांगैनाय যত चिनी सारा त्रिपुरानि न आं सालिया चिनी मायंवाराय गामिनि যত चिनी बुबाग्रा न कुसुं बसर चिनी 184 जनानि राजबंश न तुई रयेल फेमिलि যতन हामजाक बायसि दिखनै आं किसि सा चिनी मिडियानि माध्यमे जों बेलायनो हामबाय मा जानांगौ हायनो मै जतनि कारनै आं किसि सा कक सामाने अरन मुथारखा चिनी बुबाग्रा ताइबो साक्सेसफुल खायमाथों ताइबो आयोग लक्ष्यथों सारा त्रिपुराबासिराव जोंनो किसि साफानो चिनी मायंवाराय गामिनि नुग्लासिथों आसोकनो सावैनाय आंनि कक अरन पायरखा जतन